तो आज हम जाने वाली है मार्केट सब्जी लाने के लिए। मेरे घर पे कुछ भी सब्जी नहीं है तो जा रही हूँ मार्केट में सब्जी लाने के लिए। लोगोफोर नै दा बाजाराव थांनो नागिरदों आरो मैगं जेबो गैया नालाय जेबो देलायासै आरो खानायखौबो खानासै ओरैनो बिदिनो फैबाय आङो। नै माबायदि नुदों आंखौ नायबाय थादो। नै लामाया माबायदि जों थाग्रा खाथिनि आरो बे लामाया ओमफ्राय बिराद साफा खारो। वाव बिउटिफुल थांबाय थानोसै बोरायखौ नेदों अफिसनिफ्रायसो डाइरेक्ट फैनानै थांगोन नालाय। सफैबाय नै सफैबाय थांनोसै जोंहा नै सफैबाय मैगं लायनोसै। रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का। हाँ हाँ अनूप क्या कर रहा है? कुछ नहीं सब्जी लाने जा रही है। सब्जी लाने? हाँ ठीक है आते मनाबो लाखाबाय नै मैगं लायनोसै आरो दिखोनानै बिराद। समझ रहे हो ना? मैगं जेबो गैला जोंना माखौ जानो नङाबा मैगं लायाबा। आरो दा बिराद दाम जागासिनोखा मैगंफ्राबो। जों थानाय खाथियाव बांद्राय मोजां मोजां मैगं मोना नालाय ओंखायनो एसे जों थानायनिफ्राय एसे गोजानसिन आरो बेहाय लायनो नागिरदों। दिनैजाय मोजां मोजां मैगं मोनो नालाय। मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। दोस्तों अभी जा रही हूँ हम लोग तो देखते रहिए दिखाते हैं वहाँ दुकान में मार्केट में क्या क्या सब्जियाँ मिलता है। ठीक है अभी हम लोग रात को इसीलिए चल रही हूँ क्योंकि टाइम ही नहीं मिलता है ना दिन में। तो झूठ बोलो बार बार झूठ बोलो इसलिए रात को ही हम जा रही हूँ। अभी रात की 8 बज चुकी हूँ तो अभी वहाँ पे तो बहुत अच्छी ताजी ताजी सब्जियाँ मिलती है। इसकी वजह से हम जा रही हूँ अभी खरीदने के लिए। तो हस्बैंड भी तो ऑफिस चल ही जाता है 8 बजे तो इसकी वजह से दिन में टाइम नहीं मिला। ऐसे तो नहीं होता है। अभी दा लोगोफोर थांगासिनो जोङो मैगं लायनो। बेहा एसे मोजां मोजां मैगं मोनो ओंखायनो डाइरेक्ट बेखौसो गोसोखांखागोन आरो जोङो बेयाव लायनोसै होननानै। ओमफ्राय जों थानाय खाथियाव मंगल बाजार जायो। मंगलबारबा बाजार जायो आरो ओमफ्राय रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं। लोगोफोर नै ओमफ्राय बांद्राय लामाफ्रावबो भिडिअ बानायजाया बावहाय मानो होनबा मबाइल सेखनानै खार जाहैदों। दा बेखायनो लामायाव बांद्राय भिडिअ बानायनो गिनायलाङो आरो आङो। दा सहैबा खोन्थानोसै नोंथांमोननो मैगंफोरखौ मा मा मोनो नायबाय थादो। नोंथांमोना खोनादों ना बायदि हाल्ला गैया हसिखावबाय। No. कुर्सिया नै 20 रुपए का 250। ओ भाई ये क्या है? कैसे 20 के 250 ग्राम पाव 20 का 20 की 250 ग्राम बाबरे नुबायना लोगोफोर माबायदि दाम। ओमफ्राय नै खांख्रिखलायाबो जि फिसा फिसाथार। ₹20 पाव है जी।
नाय लोगोफोर माबायदि माबा माइक लायै लायै जि सिखाव सिखाव मैगं फानो ओरैनो जायगायानो आयु आयु बे बाजारखौ माबायदि मोनखो नोंथांमोना खोन्थाहरदो कमेन्टनि लोगोसे तो आप लोग ये बाजार मार्केट कैसी लगी है कमेंट में बता देना। बहुत बड़ा मार्केट है ये, सोम बाजार नाम है इसका नाम। नोएडा में सबसे बड़ा मार्केट है। आइए मैं आप नहीं दिखाती हूँ इसको डाल के। चलिए 20 का है ये ज्यादा 20 थाखानिल' आरो लोगोफोरनि ल' होनबावो आरो 20 थाखाखौ बिराद बुरजा ना जोंनि थाखाय ओमफ्राय फैसा बुरजाफोरनि थाखायथ' ल'सो जागोन आरो खिन्थु जोंनि थाखाय ल' नङा 20 थाखायानो बुरजा जायो मानो होनबा जोङो बिराद एसेखौनो हिसाब लानांगौ जायो मानो होनबा जों भाई रुमाव मालायनि रुमावसो थायो नालाय बेखायनो एसेखौनो एसे खरस खालामनाया मोजां आरो रुम भारा थाबाथ' नोंथांमोना मिथिखागौ बेसेबां फैसा खरस जायो दा आं खोन्थानोसै नै बेखौ दाहलिना खोन्थानि र' आं नै सोबाय आङो नै बे लाबोनायखौ आरो जि मोजां नुखायो नै नायलाय गिदिरनो